खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 सेप्तेम्बर समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोख्रों नाजानायनि गेजेरजों गावनि थांखिसिम सहैनो हागोन। समाजाव मोजां मुं गोसारगोन। बृष राशि। देहायाव हरखाबै सानाय सुनाय सोमजिगोन। थाबैनो मोजां फाहामथाय लानांगोन। मिथुन राशि। नोंथांनि मावनांगौ बिबाना बांलांगोन। देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनगोन। कर्कट राशि। लोगोथिनि गेजेराव जानाय दावराव दावसिया जोबस्रांगोन। अनलायनानै थानो हागोन। सिंह राशि। नोंथांनि खामानियाव नखरनि सुबुङा हेंथा होगोन। खामानिफोरा आद्रा जाना थागोन। कन्या राशि। जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा। दाबसे जायगायाव दलर थानो गोसो जागोन। तुला राशि। मोजां मोननायजों नागारना थांजानो हागौ। गोसोआ खामग्लिलांगोन। वृश्चिक राशि। नोंथाङा बयनिबो थाखाय मोजां हाबा मावना होनो हागोन। साना गाहामैनो बारलांगोन। धनु राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान सुरलांनो हागौ। गथ'खौ लाना जिंगासिनांगोन। मकर राशि। गावनि अहंखारनि थाखायनो रांखावरि खहा जागोन। असान्थियैनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। गोसोनि साननाय हनायफोरा फैमाल थांगोन। दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। मीन राशि। बेफार फालांगि खालामनायाव मुलाम्फा गोनां सान जागोन। रांखावरि आरजिना लानो हागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।